खन्थाइनि मुं सोरांसि सिमाङाव नोंखौ नुथारलिया। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ आं जागायलांदोनि। दिनै समा बारग'लांथारबाय। अखा नायसि नायसि सिमाङावबो आं नोंखौ नुथारलिया। दिनै समा बारग'लांथारबाय। माब्लाबा गोरबोआव दोननाय नोंनि आंनि रादायफोरा गोमालांनो बादि जायो। गोबावथारसैबो नोंजों खोथा रायज्लायैया, नोंखौ खाथियाव लोगो मोनैया। एखनबा एखनबा अखा नायसि सोरांसियाव नोंखौ नुथारोमोन। दिनैथ' नुनोबो मोनलिया। आरो नुब्लाबो सिमांखौ आं नोंनो फोरमायनो खाबु जाया। आं फोरमायनो बोरै आंनि खुगा जराया फेंनो हाया जायो। जेराव आंनि लाजि गुसु मोखाङा नोंजों मेगन होलायनोबो समायखाया। अब्ला आंनि रावा नोंनो फोरमायगोन बोरै। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।